एसे एक्सिडेन्ट जादों मैया आंनि फिसालाबो नङा रावबो नङा बे बुन्दा टाइप ना गैया हेल' सिनाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आङो दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो बि गार्लसनि फिफा जायखौ जोङो बड'लेण्ड रक होननानैबो सिनायो बिथाङा जे बिसि फिसाखौ लानानै बेंगलराव थायो दाखालि नै बावैसो क'क्राझाराव दंफैयोमोन बिथांमोनहा ओमफ्राय दा बेंगलराव थांफिननानै बिथाङा बुजाहैबायसो आरोखि बिराद गाज्रि रोखोमै बुदों बुग्रायाबो माने बे बुग्रायाबो रावबो नङा जाहैदों गावनिनो फिसाज्ला माने गावनि हिनजाव गदायनि फिसाज्ला उन्दैया बुदों होननानै फोरमायदों आरोखि बिथाङाथ' जोबोद बोलोगोराबो आरो फाइटिंबो रोंगौ दा बोरै बेखौ बिदि एथ' गाज्रियै बुनो हाखो बै फिसाज्लाया आंनि गोसोआव सानदों आरोखि बोरै बिदि एथ' गाज्रियै बुनो हाखो बिदि सानदों बिथाङा हयथ' अननानैसो बे गथ'खौ बुवाखै जागोन आंनि साननाय बायदिब्ला आरो बिथाङाबो माखासे खोथा फोरमायदों बिदिब्ला नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै लादो आङो नोंथांमोननो एसे बे भिडिअखौ शेयार खालामना होनोसै एक्सिडेन्ट जादों मैया हा एक्सिडेन्ट जादों अबहाय न'आवनो थाब बोरै बिदि जाद्लाबायखोरा सोरमोन बेबा बे आंनि आगोलनि नैबे आगोलनानो दानि हिनजावनि माबानि फिसाला अखाथारना फिसालाथ' होनजाला बे मैसो बेरा जुनाद मानि थाखाय बिदि जाखो जेनेबा बुजायबाबो माबा लायाना ओंखायनो आं एसे माबानायाव गाहा बांद्राय होबाय आरो बिदि आरो दहाय बुबा हाबावोमोन आं अननानैसो बुवाखै आंना अननाया बांसिनना बिदि जादों आरो आया दिनैनिफ्राय माने बे आंनिफ्राय गैला आरो सोमोन्दो गैला बावबो फैनो मोनला लाफैनो मोनला आंनि फिसालाबो नङा रावबो नङा बे थाब जियानो जा जेनेबा बिफाखौलाय बोरै बिदि जेनेबा बिफाथ' जाबायना नङा होमबा आदै दहाय बे माबाफ्रा कानाडाया नोगोर बुजायलांबाय अनारा बे भिडिअखौ नुजोबगोन आरो नङा आदै बे जेनेबा जिखियानो जा बिफायाथ' जाबायना बे बिफाखौलाय बोरैथो आखाइ होनो हाखो बेलाय बुजियालै गथ' मानसि माने गथ'बो होनजाला गथ'आ बिदि आखाइ होनो हायाथ' आदै बुन्दा टाइप ना गैया मिन्थिसो जाबाय खोमा दा दहाय अनारा सिगाङाव बुफिननो हायोमोन अनारा नोगोर रायलांबाय बुहां भिडिअ होजोब्बाय आं गासिबो ओमफ्राय गाबोन इउटुबाव हगारगोन फेसबुकाव हगारगोन दा फाग्लालै गारिखौ सिनाय बाइक आं गैयियाव गोजौ सालायखोनानै सेस खालामलाजोब्बाय बाइकफोरखौनो मोजाङानो गैला बाइकआनो बिदि जायो अयनायलै जिखियानो जा जेनेबा बिफाथ' ना नङा होमबा आदै फन हरबाबो बिराद फन हरबाय मानसिफ्रा बिफाखौ बेफोरबायदि आखाइ थिखांनो मोनाब्रा जियानो जा मोननायाथ' मोना आं बेखौनो बुंदोंमोन जों रायगोन बा एसे संख्रिसो सोबागोन बिफाया मोन्थाय मोनोब्रा फिसालाफोरखौ बा फिसाजोआनो जा रायनो बुनो बिफा बिमाया मोन्थाय थाखायो असे नङा नालाय असे नङाब्लाबोथ' माबानि जाहैबायना मादैनि असे नङाबाबो जाहैबाय फाग्ला मानसिलै लोङो खोमा आदै ओमफ्राय मारै खबर सबर दङ नै आं बेखौनो माबायाव फेसबुक आया मा जाखो अबाय बिदि सानदां ना माबाबो फार्स्टआव मोसाबावदों सानु खेमफ्रा फन हरदों मारै जाखो आदै होननानै फेसबुक इउटुबाव मोनसिगोन बे माबा जाबाय फैगोन बेबो सानु खेमफ्राया बेंगलराव फैनो नागिरदों दाख्लै रायज्लायहरदों आं थांगासिनो दङ एसे माने मुलि फानो ना फिसा फैगोन खोमा आंबो बोरैबा मोनलायलायदों फट'खौ नुना आदै दे होमबा आदै दे मुलिफोर एसे ट्रिटमेन्ट ला मोजाङै सेफटि जायोलै आदै नङाबा दे होमबा गोजोननाय थाबाय नुबायना सनाफोर भिडिअखौथ' मानो बेफोरबायदि बुनांगौ जाखो गावनि बिफाखौनो गावनि बिमानि फिसाय बलेथे गावनि असे बिफा नङाबाबो बिफायानो जाबाय नङा होमबा मानो बेबायदि बुलायनांगौ जाखो बिदेशआव थाबाय अनलायनानै मोजाङै थाबानो जायो एथ' मोजां अनलायनानै थायो बिसोरथ' बिसि फिसाजो सानैजों गावसोरबो बिदिनो मिलायनानै थाफाबानो जायो मानो बिदि बुलायलायनांगौ जाखो दस्रा जायगायाव थांनानैलाय ज' मिलायलायनानै थाबाय जायो गुबुन बिफानि फिसाब्लाबो गावनि बिफा असे बायदि सानलायनानै गुबुन
बिफानि फिसाबाबो बेबो गावनि फिसा असे बायदि सानलायनानै मोजाङै मिलायनानै जयै थाबानो जायो मा खेथ्रआव बिदि बुलायलायखो बिबा बिराद दुखु मोननाय मोन्दों आरोखि आङो नुनानै बिराद गाज्रि बुनाय मोन्दों आङो गथ'आबो डेन्जारखा खोमा साइजआव एसे फाल्थु साइज दां बेबायदि बिफाखौ बुलायलायनो हानाय एथ' मोजां संसार जायो बिसोरो मिनि खुसियै आंहा ओरैनोबा मोजां मोनथारो बिसिनि भिडिअखौ नायबाय थानानै बिदिब्ला एसेनोसै सनाफोर आङो बे भिडिअखौनो नोंथांमोननो बयनोबो एसे शेयार खालामना होनोसै होननानै एसे शेयार खालामनानै होबाय बि गार्ल्सखौथ' बयबो मिथिखायो जाहैबाय बिथांमोनखौ एसे मोजां डान्स खालामो एसे मोजां मोजां ब्लग लाबोयो बिनिखायनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना होबाय आङो बाय बाय